दाइनै दाइथामल'सो माथो नै बेसेबां बियो बे 20 थाखा वाब नोगोद दामथार माथो 30 थाखा ला लोगोजों लोगो खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबो फिन खेबसे बराय हरनाय थाबाय दा समा जागासिनो 3टा आरो आंना भिडिअआबो पाब्लिक जाबाय खोमा नोंथांमोनाबो नायगासिनो दं ना अके लाइक होना होदो एसे अननानै आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोनाबो एसे साबस्क्राइब खालामना होदोब्रा गोजोननाय थागोन नङा होमबा आरो कमेन्टखौ हरोब्ला एसे नायखांनानै जोबथायाव हरब्ला मोजां जागोन नामा थ' आं माने ओरैबायदि दिनै काहानिखौ खिथानोसै आं फुंनिफ्रायनो फुङाव सिखारनानै ओरैबायदि स्क्रिप्टआवहा जिरायबाय आङो माने आङो वेडनेसडे बुधबाराव मोनसे सर्ट फिल्म बानायनो नागिरदों जुदि अखा फैयाब्ला अके थ' माखासे आङो मानसिबो कालेक्सन खालामजोब्बाय जिहेतु आर्टिस्ट नांगौ जादों टेकनिशियान नांगौ जादों एक्टर एक्ट्रिस अल एभ्रिथिं गासैबो बयस एन्ड गार्ल्स लेडिज एन्ड जेन्टलमेन मोनसे कुइसन आंनिथिंफ्राय आंखौ बे सर्ट फिल्मावहा एक्टर मिलायना मिलाया एसे नायदोब्रा मोजां नुदोंना नायदो जुदि मोजां नुदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो आरो गाज्रि नुदोंब्लाबो खोन्थादो जुदि आं थानांगौब्ला आं थानांगौब्ला बुंबानो जाबाय आंखौ थानो हो सर्ट फिल्मावहा आंबो एसे ट्राइ खालामनायनि ना मा बुङो थ' जिखियानो जादोला सर्ट फिल्मा अलरेडि लिरखांबाय जों लिरखांबाय फुंनिफ्रायनो लिरबाय खतम केद' एसे कमेडि जागोन स्लाइटलि रमान्टिक जागोन माने सर्ट फिल्म ओंखारबा नायदो खोमा ना थ' गाइस बुधबारै आं शुटखौ लागोन नोंथांमोनाबो एसे आर'ज गाबदो नै अखा फैनाङा ना अखा फैबाथ' सेस जागोन खिन्थु अखा गैयाबाथाय लानोसै थ' गाइस जिखियानो जादोला आं दा एकदम माने न' सिङाव थायै एसे बोरैबा मोनबाय आं बरिं आरो मा होननानै बुङो मोदोमफोराबो एसे सालु जाबाय थ' आं सानदों एसे अथिंबा एसे खुल्लि हावा जाहैनोसै आं माने बार जाहैनोसै आं माने एसे आउटनि बार जाहैनोसै न'आव थायै एकदम आरो फुङाव अखाबो फैदोंमोन नालाय थ' गाइस जिखियानो जादोला थ' बहायबा थांनोसै एसे न'निफ्राय डाइरेक्ट काराव जिरायनाय बायदि जाहैबाय आरो आं माने बाइकजों फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दैमायाव फन हरबाय बे जायगाथिं थांखागोनखा बाजारथिं थ' आं बुंबाय दे बिदिबा फैदो ओमफ्राय आंनि बाइकखौ आं सेन्टाराव दोनबाय ओमफ्राय आङो नै बाइक माने कारजों फैबाय आरो हन्डा मैया लाबोनायमोन नामा दाखालि लाबोदोंमोन मोनाव लाबोदोंमोन नालाय औ पार्टी माने सेलिब्रेशन खालामनायमोन आं एसे औ नुखाबाय नोंथांमोना ब्लगाव इनियावबो आंनियावबो नुखाबायानो बिदिनो खालामोब्ला बिदिनो आरो थाबैनो आसा खालामो 1 मिलियन थाबैनो जाथों औ थाबैनो जाथों ओरैनोथ' गोबाव लानो हागौ औ गोबाव लासैनो दे कैसा ठीक है ना भाई चलो बाजार सफैबाय नै बा भिरथार दिनैनि दिनाव भिर जाखायो ना आदा हा डेन्जार भिर जायो ना र' आदानि मासाबा डिसक्रिपसनाव दङ दे रिलिज मोनसे जाबावदों जायफोरा नायाखै नायबानो जाबाय डिसक्रिपसनाव चेक खालाम नायबानो जाबाय लाइटआ टेनसन गैला एबार नै माव थ' गाइस बाजारा नै बिदिनो जायो ओमफ्राय एकदम बे बाजारखौ मा बाजार होनना बुङो मिथिगौ ना रड साइड मार्केट ना मा बुङो आदा ओइ रड साइड मार्केट नामा रड साइड मार्केट इयो चलो ओइ बाय हा अके बाय मा लाखो नोङो फिसाजोनो माबा लादों गेलेग्रा मजा थ' गाइस नै बे बाजार सिङाव हाबबाय नै बिदिनो बाजारा बायदि रोखोमनि फानो बायदि रोखोमनि नै बा नै बेलाय एकदम गानलु गानला नैफोरो आरो मैगं थाइगंनिया नै ओरैजाय मोजां ना खबरा अके दे बाय थ' नै बेलाय मजा बाजार आंहाथ' नै जेबोखौनो बायाखै मा बायगोन जागासिनो आङो र' माने मजा लागे र' नै बेफोरो बेसेबांथाय 10 थाखा ना मुथानै लांसै खोमालै आङो बेखौनो बास लानोसैलै बेखौनो मुथानै हरदो बेखौनो मनायाव सोनोसै बास 50 थाखायाव जायाब्रा 60 थाखायाव लादो सेरसेयाव बेसेबां बेयो 80 60 थाखा सेरसेयाव नामा 50 थाखाबालाय 80 जाबाय 50 थाखा
60 थाखा केजियाव 50 थाखाबा लांदों मिलायोब्रा बांगालफ्राबो मालाय हरो बांगालदो आंनो बिजोबदों 50 थाखा 60 थाखायाव हरदो दे एसे मोजां-मोजांखौ बासि गोरलै-गोरलैखौ ना गोरलै-गोरलैखौ बास मोजा ताजा-ताजानो बरिया बोरो आरो होबाव मोनथाम मोनब्रैसो होबाव आरोबाव होबाव दिखांदो माबा जाबावगोन बे 20 थाखा बेसेबां बियो 20 थाखा बे 20 थाखा वाब नोगोद दामथार माथो 30 थाखा ला लोगोजों लोगो मोननै लांसै बेसेबांनो 20 थाखा 20 थाखालाय बाव डेन्जार दाम माथो बेसेबां बेयो फानलु लाबाय दा 10 थाखा ना फानलु लाबाय दाइनै दाइथामल'सो माथो या नै आया जारला जागोनलै नै बेफोर बेसेबां आबौ बेफोरो बेसे बेफोरलाय 10 थाखा ना बेफोर 10 थाखा बेफोरो न'नि ना हाग्रानि 10 थाखा दा बेफोर 10 थाखा दा अके 10 थाखानो नै बेयावबो 10 थाखा मोनबाय नै लानोसैलाय आं मोननै आरो एम्फौ जानायसो नामाब्रा बेलाय आया एम्फौ जानाय माने मुलि होयो आच्छा एम्फौ जानाय माने मुलि होयो तो मुलि होबाथ' न'निसो दा बियो अके आच्छा लानोसै नामा बेखौनो लानोसै दे आधा केजियाव बेसेबां हरगोन होननानै बुंनाय नोङो 30 थाखायाव हरगोन आधा केजियावहा फुवाबा 20 थाखा आरो ना एन्जर जाख्लाबनायखौ सौदो नामाब्रा आबौआलाय मोजांखौ बासिना हरबानो जाबाय औ नै बे गेसावथारसो हनै ओइलै बै गेसाव औ बेखौ मोजांखौ बासिना हरबानो जाबाय मोजानो औ बिदिनो बासिना हर न' गायनाय ना बायस'नाय आबौआलाय न' गायनाय अके मोजानो एकदम नै बेफोरबो न'आव गायनाय नामा आबौआलाय फान्थावखौ बे बायनायसो ना अके आरो बे जोगोनारलाय बेसे दामालाय 20 थाखा मोनसेयाव अके ओमफ्राय नैबे भिन्दियालाय मा दाम फुवावलाय बेसे फुवावहा 60 थाखा फुवावहा आच्छा केजि 60 थाखा दे बेखौ आधा केजि मोजानो सुदो दे थाम्फै बुंनायसो नैयो हेल' भैया फैसा ना अके बाजार खालामखांबाय दा बाजार खालामखांनानै थांसै मैगं दामखौथ' मिथिखाबाय दा डेन्जार दाम आसरित फार्मासिनिफ्राय मैगंसो गायनोसै आङो गायनांगोन न'आव उपाय गैला मैगङा डेन्जार आरो अखाजोंनो थैजोबदों मैगंफ्रा दायो डेन्जार बानलुआ बेसेबां फुवा 50 थाखा बानलुआ 50 थाखा 80 थाखा ना मा होनदोंमोन 80 थाखा बुंदोंमोन फुवावहा 50 थाखा हरबाय 50 थाखा हरबाय माने डेन्जार दामा दाम बाबा थ' जिखियानो जारला गाइस जाबाय दा थांसै एबार आं एसे सालायनोसै दे होमबा ना दरजाखौ फांबावदोलां नै गाइस नुबाय मा नै नुबाय आरो खिथिबावनोसै आं र' नै संसार जानायनि खरस बेड़ा हाबोलायबाय 500 बेयावनो माथो दे सानसेयाव 500खौनो खामाया नङाबा 500 मा 50 थाखाफोरखौनो खामायोबा मालाबा थाइसेबो थाबावासो थांजोबखायो ना थांसै बाय हा थांबाय था गुड नाइट बाय बाजारनिफ्राय न'आव फैबाय ओजों सेन्टारनिफ्राय थांबाय दैमा ओमफ्राय आं दा जाय न'आव फैबाय बाप दामखौथ' नोंथांमोना दहाय नुखाबाय जानांगौ माबायदि दाम थ' बिदिब्ला ओमफ्राय जाय आइया फुरा रेडि खालामगासिनो मोनानि जानाय लोंनाय ओमफ्राय आं दा थांनो नागिरदों जोंनि हम टाउनावहा दानवालनि जिथु फुटबल प्रेक्टिस सोलिगासिनो नालाय थारमाने गारि मोनाखैनो बियो माने मेन रिजनानो जाहैबाय फैसाखौनो लाङाखैनो बियो दहायथ' बिब'आ दोनना फैबाय फैसा लाङाखै माने गारि भारा लाङाखै ओमफ्राय दा आङो लायनोसै दा समा जागासिनो 6:30 अके गाइस रेडि ना आं नै बे बाइकखौ लांगोन आं न'निफ्राय थांगौ आं एसे खोमसि नुबाय खोमा ना भिडिअखौ माने एसे खोमसिबायबो नालाय सान हाबबायमोन नालाय एसे खोमसि नुदों जानांगौ माने केमेरायावबा एसे नुदों आरो ना गोसोम जानाय माने थ' जिखियानो जादोला गाइस मोनाबायबाथ' आरो गोसोम नुखासै होननानै माने एफा खोमसि जाद्रायाखै आरो बाट साना हाबबाय दा नैबे ब्रिज थ' थांगौ लानानै फैनोसै मानसिखौ बास गाइस नै सफैबाय वास ना आबौनिफ्राय नों फैसा लाखिबानो जायोमोन दहायो गारि भाराखौ मानो लाखियासै
होद तोरिका दे जिराय तो गाइस आं नै दानलखौ लानानै थांगौ दा डाइरेक्ट माय होम माने न'आव थांगौ नै गोबावजों खनसे सालायनाय नालाय बोरैबा एडजास्ट जाया मोनगासिनो आङो माने ब्रेक हमनाय क्लास आगारनाय आरो एक्सेलेरेटर इदि आरोना तो जिखियानो जा गाइस अपन का बाइक है ना जो भी हो अपन का है तो लेट्स गो ओह तो नै न' सफैबाय दानलखौ लानानै फैबाय बिनि उनावहा आङो दसे दखानाव थाबाय बिनि उनाव ओंखामबो रेडि जाबाय जाबाय आरामसे दा फैलायबाय नै भिडिअनि गेजेरावहा ओमफ्राय दा समा जागासिनो 9:30 मोनानि दा मोनाबाय एसे गरमबो दिनै बोथोरा फुंनिफ्राय अखामोन ना ओमफ्राय 2टासोआवसो गारदों मबे बियो फिसाया ओके तो गाइस दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ आं नै बावनो इन खालामसै ओमफ्राय जायफोरा आंनि अफिशियेल JDX अफिशियेल इउटुब चेनेलखौ मोनाखै थांनानै चेक आउट खालामहैथां आं नै बेयावबो लिरना होनो आङो JDX अफिशियेल अके साबस्क्राइबारा दाबो 1K जायाखै हा थांनानै एसे थुला थुसि खालामहैदोब्रा फाग्ला माबा 300ल' जाना दङ साबस्क्राइबारानो भिउसा बारियो बारिनायालाय खिन्थु साबस्क्राइबारा बारिया एसे थांनानै सापर्ट होदोब्रा एसे साबस्क्राइबारा 1K जायोब्लाना भिडिअ बानायनो एसे गोसो जागोन आरोना दाबो गोसोखा बानायगासिनो आं थेवबो नोंथांमोना माखासे थाङाखै खोमा ना थांना चेक आउट खालामहै थांलाय JDX अफिशियेल अके तो खोन्थाखाबायसै आं ना माखौ दहाय खोन्थानाया स्क्रिप्टआ फाइनालि रेडि जाबाय ओमफ्राय बुधबारनिफ्राय लागायनोसै आं जुदि अखा फैयाब्ला दे कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर दे एक्टराव माबायदि नुगोन आंखौ जायाबाबो दे एसे ना मा बुङो तो बेनोसै दिनै भिडिअआ थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार तो बेनोसै बाय बाय